हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जानो गोनां दङ जिहेतु बेनिनो बड' पार्टनिफ्राय लाबोदों एलपि आरो इउपि मोननैनिबो कमप्लिट जोबनोसै ग्रामार सेक्सना। बेनिफ्राय बेयाव जोङो नुनो मोनसिगोन दानिया नैबे बारावहाय एलपि सेक्सनाव बेखौ नुनाय जायाखै एबा गैया। बे जाहैबाय बाथ्रा फांथे आरो मोनसेया जाहैबाय बाथ्रा भाव। बाथ्रा भावा जाहैबाय जोंहा मा, आं नोंथांमोननि थाखाय अलरेडि भिडिअ बानायनानै दोनखाबाय जोबोद बुरजा बाथ्रा भाव जायखौ बिजाबाव मोन्दों बा बिजाबाव गैयिखौबो सोनानै होदों गोबांथार। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हासिगोन। नङाबा जायफ्रा नायनो गोरों नोंथांमोना नायगासिनोखा जानो हागौ। प्लेलिस्टआव दङ बर' रावखान्थि, बेयावनो हाबजोबखायो गासिबो जेसेबां लादों बेयाव नायबा नुखागोन बर' बाथ्रा भाव लिरनाय। दा बे बाथ्रा भावखौ होमबाबो नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव एक्सट्रायै होनाय जादों, बेजों थांनानै नायबानो जाबाय। होमबा नुगोन जोबोद बुरजा, जायखौ कमल कुमार ब्रह्म बिथांनि बाथ्रा भाव बिजिरनायाव गैजोबा बेखौबो होनाय जादों। बेनिफ्राय दानिया फैदो जोंना नैबेहाय जोंना मोनसेल' थालांदोंमोन जोबजासिम। बे जाहैबाय नैबे बाथ्रा फांथे, नैबेयाव इउपि सेक्सनाव दङ बाथ्रा फांथे। बे बाथ्रा फांथेखौ लानि, बाथ्रा फान्दाय होखांबाय, बाथ्रा भाव होखांबाय, दासो बुंबाय फंसे सोदोबजों फोरमायनाय 100थानि बारा। बेयो अलरेडि भिडिअ जाखांलांबाय, मोननै जाबाय भिडिअआनो, 100थानिबो बारा मोननै जाहैना दंसै। ओमफ्राय बिसुंखौबो थांजोब्बाय, सोदोब बाख्रि थांजोब्बाय, बाथ्रा फांथेल'थारसै। बे बाथ्रा फांथेखौनो दानिया लादिनि फैदो। दानिया जाहैबाय नै बाथ्रा फांथे माने मा बेखौ जोङो सिगां मोनथिग्रोनांगोन, मानोना सोंनाया बेफोरखौसो सोंगोन, टिमखौसो। मानोना बाथ्रा फांथेया जोंना गोबां जोबनो गैयै थायो। दा बाथ्रा फांथेया जाहैबाय खुगा थुनलाइनि मोनसे बाहागो होनदों। खुगा थुनलाइ माने मा, फक लिटारेचारनि मोनसे बाहागो होनदों, जायखौ सुबुं थुनलाइबो बुंनाय जायो। सुबुं थुनलाइबो थानो हागौ, खुगा थुनलाइबो थानो हागौ सोंनायाव। होमबा सुबुं थुनलाइबाबो खुगा थुनलाइबाबो बे एखेखौनो होनदों, फक। बेनिफ्राय जोङो नायदो, बाथ्रा फांथेया गथ'नि साननो हानाय सोलोखौ बांहोयो होनदों। मानोना टिचारा कुइसन सोंनानै दोनगोन बेखौ मा बिलाइ होननानै, बेखौ गोसोखां नागिरनो थिनगोन, अब्ला गथ'आ नागिरै नागिरै साननाय रोंलाङो होनदों आरो। जायनि थाखाय बेखौ दानिया आथिखालाव सेबानिया माने मोनफ्रोम बिमा रावनि फरानि गाहायाव बाथ्रा फांथे होलांजोबनाय जासै, ओंखायनो बेखौ इम्परटेन्ट खालामना होदों। दाना बाथ्रा फांथेया गथ'खौ सोलोंनायाव मुजिहोनो लाबोयो होनदों। गथ'फ्रा बायोबा मा, बरिं जायोबा बेफोरखौ बाथ्रा फांथे सोंनानै होयोबा इन्टारेस्ट जायो होनदों, माने बांसिन मुजिहाबो, गोसो बोनो हायो होनदों। बाथ्रा फांथेया जोनोमगिरि थाया आरो जोनोम सम थाया होनदों। बाथ्रा फांथेया लिरनाय महर थाया, लिरजेनग्रा मानसिबो लिरगिरिबो थाया, आरो बेखौ माब्ला लिरा बेबो सम थाया होनदों। बाथ्रा फांथेया जोबनाय गैया होनदों। बाथ्रा फांथेया जोबनो रोङा, दिहुनबानो जायो। टिचाराबो दिहुननो हायो, बानायनानै माने खिन्थानो हायो बेबायदि आरो, एबा सोलिबोबाय थानाय ट्रेडिसननिफ्रायबो लानो हानाय जायो। बाथ्रा फांथेया सोलायस्लुला होनदों। सोलायस्लुला मोनफा बाथ्रा फांथेनि एन्सारखौनो, मोनसे बेसादखौनो सोरबा सासेया एसे आलादायै सोंनो हागौ, गुबुन ओनसोलथिं एसे आलादायै सोंनो हागौ होनदों। जेरैहाय बैराथिनि मेथाइखौनो जों खोनासंनानै मोनसे बिदिन्थि लानो हाबाय। जेनेबा दा ओइ बैराथि ललिया नोंनि बा बांसिन गय खावनायखौ जों जालिया होनो, नाथाय एखेखौनो गुबुनाव ओइ बैराथि ललिया नोंनि खिबु एल' एल' गय खावनायखौ जों जाया होनना बुंनाय जायो। होनथारोबो जाहैबाय ओनसोल लानानै। दा बिदिनो एक्जाक्ट जाया आरो बुंजेनग्राबो थाया, बेखौ माने सेम टु सेम खालामनो हाया होननाय जादों आरो ओंखायनो सोलायस्लुला होनदों। दा जेखिजाया बे मोनद' पइन्टखौ जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय फैदो दाना गासै 20थासो बाथ्रा फांथे नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों, बेखौ एसे होलांनि। बेनिफ्राय आरोबाव गोबांथार दङ। लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा बाथ्रा फांथेनि बिजाब लिरनानै गालांदोंमोन, बेयावबो मोनगोन। बर'नि साननाय फारि बिजाब बेयावबो मोनगोन, साननाय फारियावबो दङ। आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन एलपिनि बिमा राव लेखाफोरावबो नोंथांमोना मोनगोन। बेखौ गाहायाव थागोन, बेखौ बुथुमनानै लाबा मोनगोन आरो। बेनिफ्राय आं ओंखायनो माखासे बुथुमना होनि नोंथांमोननो। जेरै राजानि लावथि ख्रि ख्रि गान्थि होनदों, खुसेर 1 नाम्बाराव। थाब फरायलांनि। बिमाया गोसोम फिसाया गुफुर, सोर जाखो बिसोर लुथुर फुथुर। बेबायदि आरो सोंनाय स्टाइला ओरैबायदि इन्टारेस्टिं सोंनांगोन क्लासाव, माने गोसो बोनो हानाय आरो गथ'फोरखौ। नाथाय जोंना दा एग्जाम नालाय सादा सिदा फरायलांदों। एन्सारा मामोन, बिमाया गोसोम बिसाया गुफुर नालाय ओंखाम दो जाबाय। ओंखाम दोआ गोसोम, ओंखामा गुफुर। राजानि थिमि रावबो खावना लानो हाया होनदों, दाउदै। उथुमायजों जायो खुगाजों गोबायो, सेन। भाराजों हाबबाय खुगाजों बहनजाबाय, बेबायदि। खुगाजों जायो खुगाजों गोबायो, खखा। जाबा जानानै खिनो रोङा, गान्दु। दै सिङाव उन्दैनिफ्रायनो लेखा लिरोनो, साम'। उन्दैयाव जोबोर गस्ला थाखो थाखो गानो, देरब्ला लंथं थायोनो, औवा। फिसाया खियो ज्राव ज्राव, बिमाया आजावो, सानद्रि संग्राय। थांनाय समाव मिनि हादे हादे, फैनाय समाव मोदैल' रथ' रथ', जे, जायखौ आस्रा जेबो बुङो।
न'नि सिङाव न' आदा बाजै बेयावनो ज' मुसारि एबा मुस्रि सायावबो बेगें सिङावबो बेगें थायो खालि गेजेरावल' मोदोमनो बे जाहैबाय खफ्रि सेरब्लानो बायो खुगैब्लाबो बाया मा बिलाइ होनदों माया बे जाहैबाय ओंखाम उन्दैनिफ्रायनो आलि दाखो दाखो खोयै बिजि राव दं मानसि गैया रेडिअ हादर दं मानसि गैयानो मान सावगारि मेप थुलाबादि गोजाव अन्थाइबादि गोदोयो जेसेखि गोथौ जाया खालि जायो जेरबासेल'नो बे एम्बु दाउ बादि बिरो दाउ नङा मोसौ बादि गांसो जायो मोसौ नङा एन्जर बादि गुदुं खुरो एन्जरबो नङानो मा बिलाइ खुसिंग्रा बिदा फंबाय सा 12 बोसोरसे थांब्लाथाय दुब्ला थैयोनो केलेन्डार सिङाव लथा सायाव साथा मा बिलाइ साथा माथानो बे जाहैबाय थारुन बेदर थांग्रा आरो बेखौ होनदों दा बेबादिनो गोबांथार माने जोबनो गैयै बाथ्रा फान्दाय सोंनो हानाय जायो दा बेनिनो अबेबा मोनसे बिदिखौ सोंबाय बायोबा कमन मोनसे फिसाफोर सोंनो हागौ बेनिफ्राय बाखि नैबे केरेक्टारिस्टिक्सखौसो सोंगोन जोंनाव केरेक्टारिस्टिक्सखौ ओंखायनो बे बाथ्रा फान्दायनि आखुथायखौ गोसोआव लानांगोन बेखौ आं सिगाङाव बुंखादों दा बेनिफ्राय अब्ला जोंना माने UP सेक्सननिफ्रायबो बर' हांखो हालानिफ्राय जेसेबां दङ बेयो जोब्बाय गासै सिलेबासा जोबजोब्बाय बियो नैबेयाव मा दङ जोंना होमबा बर' रावखान्थि होननाय हाबफाबायानो राव सोलोंनाय आदब आरो खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ बिसोरनि सायाव मा MCQ लाबोबाय थासिगोन मोनजा हायो बेनिफ्राय नैबे LP सेक्सनावबो जोंना मा जोब्बाय गासिबो जोबजोब्बाय बे रावखान्थिनि बाहागोफ्रा बेखौबो नैबे खर'नि सायाव MCQ जा हायो लाबोबाय थासिगोन बेखिनिल'सै बेखायनो शेयार खालामनानै हो गुबुनफ्राबो जाहाथे नायो बुजिनो हायो आरो आनजादखौ पास जानो हायो आरो बांसिन नाम्बार मोननानै साख्रि मोननो हानाय जायो मानोना बांसिन मोनबासो मोनगोन आथिखालाव जोंना पास जानायाथ' गोरलै खोथा नङा पास जानानै साख्रि मोननायासो जोबोद साननो गोनां बाथ्रा दा बे एसेनोसै गोजोन्थों